हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे बरायबाय ओमफ्राय आं नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअआनो जाहैबाय आं मिस्टार बर' लाहानाव थांनो ओंखारबाय बेखौ आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों ओमफ्राय जेनिफार आगै नै गुमैखौ नुसिगोन नों मिस्टार बर'आ लांनो फैगासिनो सोरमोनलाय मिस्टार बर'खौ नायनो होननाया मिस्टार बर'खौ नायनो होन्दोंमोन ना आं दा मिस्टार बर'खौ नोंनो देखायनोसै नै आं देलायखांबाय मिस्टार बर'आ आंखौ लांनो फैगासिनो लाइन मारिगासिनो सोरबा रुम नाम्बारसोना राइट नाम्बारसो रुम नाम्बारसो दङ सोरबा सोरबा लाइन मारिगासिनो दिखिनालाय भिडिअ माबायाव खाबा गैया आं माबा दोसो लागासिनो वाल दोसो बिथांनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब साबस्क्राइब होनो बुंनाङाखै सस' भारत द' नै जोंहा बाजैया सस' भारत ना गैलाहाय संस'ना सस'मोन जोंहा बाजैया नै जोंहा बाजैया हाग्रा बंग्रा सावस्रांसोदो संस' भारत ना सस' भारतमोन नै जोंहानाव आलासि फैदो आंनि लोगो ओमफ्राय रुपुलुनि लोगो नै बियो समायना बसुमतारी ओमफ्राय बैयो समायनानि आब' नै लोगोफोर जोंहानि मैगं बारि नायनोबा जोंहा आफाया आंनो होरथाय आफाया नै लोगोफोर जोंहानि मैगं बारि ओमफ्रायो जोंहा आफाया आंनो मा हरनो खादो खायला नामा खायला नै जोंहा आफाया आंनो मैगं हैनो नागिरदों ओमफ्राय नै बेखौ नायलाय बेखौ नै मासे गाजा बेलाय मोनदो नै जोंहा आफाया आंनो खायला हरनो खायला खादों आं न'आव थांब्लाथाय बिदिनो मैगं थाइगं लाबोखायो आरो बेनिफ्राय थांब्लाबो मैगंफोर लाना थांखायो आं नै खायलाखौबो बुरजा मानि मोनथारबाय ना गोथांजों रदबना जानो गोथाव मोनथारो आं बिदै बायदि गोसो थोलायनाया खायला गोखा बायदि मोजां मोनलायनाया मा खाबावगोन आरोलाय नै जोंहा आफानि मैगं बारि बियो लेस्रामोन लेस्राया गैला नै लेस्राया नै लेस्रा गैला ओमफ्राय बैथिंजाय हाइजें दङ ओमफ्राय थास' दङ बे बारिया न'नि बारि नै न'आवनो बानायनाय बारि बियो नै न'नि बारि दुब्लिनि बारिखौथ' आं दाखालिनो देखायखांबाय नै ओमफ्राय बियो थास' गायदों थास' लदमाय मा होननानै आफा बेयो मा थास'मोनलाय बासमुखिया न' बैयो गायनाया नै हाग्रानि थास' जा गोथाव जाखायो मेननो नै बेफोरो जोंहा आफानि बारि जोंहा आफाया दैज्लांनि मेसेंनि जा मैगं थाइगं खेथि खालामखायो रुपुलुआ नै जों फैसिगोनखाय दखाननिफ्राय जा गोथाव लायनानै जाहोहरबाय जों गामिनि दखानाव बेबायदि गोथाव मोनसोयो मालफाया माहानि रुपाले दखानाव बिदि मालफा फानलायो माखो ना गुरनायखो नायबाय था दे लोंदो साया गोथावसिनास ओमफ्राय नै जों जमाहैनो सा लोंबाय बिसोर आलासिफोरा रुपुलुनो ब्लाउस सुनो होफैदों रुपालिया मोजां ब्लाउस सुयो नालाय ओंखायनो रुपालिनो ब्लाउस सुनो होफैदों आरो बिसोरो नै जोंहा मिस्टार बर' मुथुआ सफैबाय जेनिफार आगै नोङो जोंहा गुमैखौ नायनो होननाया नै नायदो दाना गरम दा नै मुथा गरम जासिदों ओमफ्राय नै आइ गुरनाय नाखौबो आंनो हरसिगोन आइया जानो थाखाय नै जों बिदाय लाबाय नायलाय मुथुआ माथि थानानै बिदाय लादों उल्थानो थाथ'दोहाय थांनोसै बैसागोआव फैफिनगोन नै जों थांबाय थाबाय सानाबो हाबहांबायमोन मोनाबिलि जाबायमोन लामा मानसिफोरा बार जासोदों बाराबो जा आरामनो नांथारदों स्रो थान्दानो मोनहैथारसिगोन जोङो नै न'आव मोनफैनानै आंहा फुख्रिनि ना खारनायखौ नायफैदों जा मोजां खारखादों स्र'नो
ओमफ्राय नायलाय रुमखौ मुथुआ मिस्टार बर'आ माबादि गुरलाय गुरजाय खालामनानै दोनदों। आयु खर' जेव जेव मोनजोब्बाय आं।